इन्डियायावनो थानो बासै आं आसामावनो सौगुदै जानानै बायहेराल' नुयोनालाय हेल' गाइस नै बिराद अखा हायोलै गाइस नै दागारि फैजाया दाबायदियाव दागारि फैदोंमोन नै अखायानो बिराद लामाबो बिराद गाज्रि ओमफ्राय दासो ब्लक खालामो समावहाय नै अखा एसे नागारनानै लामाखौ खेबना लायो जों दिनै बे दागारि लामाखौ फाइनालि गाइस मोनफैबाय नै ट्राक गोजा नै आयौ लारि लारि इमान गाज्रि लामा बा रायलायजाया नै फाइनालि इन्डियान गेट मोनबाय हमनानै खाजोबो लामाया नै नाजालायालै दिनै अखा हानायाव हानाय एसे बेरायबोनो बेनि थाखायनो सिगां फैब्ला जे फाराग डेभलप जागौमोन बैफोराव बारा न' गैलाबायामोन दा रायलायजाला नै न' गोजा बेयो जाहैबाय हनै भुटान गेट फाइनालि गाइस नै फैयै फैयै मोनफैबाय जों दादगारि आरो भुटान सिङाव खम जाबाय आरोखि जों दा नै बिथिंजाय नायोब्लानो दाहनै भुटान गेट बियो बिराद खस्थ'नि गेजेरजों सफैबाय लोगो अखायानो नागारा नै दासिमबो गारियालाय नोगोद दंलै दिनै मिथिनानै लाजालाया सानदे ना दिनै बिनि थाखायनो माथो खालामना थानो जोंबो बेखायनो एसे बेरायनोसै होनना फैबाय आरो नै दा बै गेटनावसो नै फट' लाहैनोसै जोंबाय दिनै अखा सिजानायनि सिङाव हाबा मोननाय नंले टाइमा लेट जाद्रायबायना दहन फैनांगौमोन फैसा एसे खमसिन दा दामा बिराद फाग्ला फाग्लानि दखानफ्राबो मोजां दङ भुटानाव फैनाया बिदि जायो लामा लामासो थाबायनांबाय नै एखारनो दिनै टाउन जाजोबाबो सोरा नै ओरैनाय सिख्लाफ्रा खम खान्दा खान्दा गानना ओंखारबोयो भुटान सिंनिफ्राय फाग्लानो ने खम इन्ट्रेस्ट जागोयो जों नायफैनो राफोनायनो खानाय सिंग्रा दखान बाजार सिङाव हाबलायदो नोंथांमोना जुदि बेग बायनोलाय बायफैनो नोगोद दङ नांगौला नैबे दखानाव लांफैला जाबाय बेसेबां नांगौ हनै मा स्टाइलनि नांगौ गासै दंजोबो इथा नांगौना नै बांसिन नांगौना मा नांगौ लांफैजोबनो हागोन नै लानो गोसो नामालाय बे बाइकखौलाय थावानो खुसिंग्रा बायदिल' लोङोलै खामानिया द्रिमा बेसो नै आरो जाथि हिनजावनो बेयाव गस्ला बायना हैयो नामा नैबे दखान सिङाव इन्डियान सिगां जा मोजां मोजां थाबायोलै नै सिख्लाफ्रा सौगुदै जानानै गाबफ्रावनांलायदों फैबाय थानायखायनो बारा आन्दायलैलै दादगारि बाजाराव हाबगासिनो दं नै लोगो एकदमबारे माबायदि ड्रेसफ्रानि बायनोला गोसोबायदि दं बहुद एभेलेबेललै अखा हाबाथाय नोंनिफ्राय लाजाया खिन्थुलै लामाफ्रा ओरैबायदि अबसेस जायो गोसोबायदि माबा दं लामानो गुसेबनो नै बेरायलायनो जायगा मोननाय गारि गंसेखौनो लाजायो गोसो लानो गोसोबायदि जायगा दं फुरा थानांगौलायाव बायफैनो स्टाइलिश जुथा नांगौला जिद' दखान मैगं दखान माबा माबि दङ नैथो मैगं दखान थाजा थाजा मैगं दङ दादगारियावहाय मैगं थाइगंफ्रा थाजा थाजा दं नै जानोब्ला फाग्ला एफा गोजौ बानायो दिखोफिननांगौलै गाहाय बानायनांगौ
ना फट'खौनो लाजायो ना मायो बेवहाय माने मम' जानो नागिरदों मम' जा सावमिन जा मा मोनजायो नैबे दखानाव आरो दा जों थांगासिनो दं जानो थाखाय हाबहैनोसै नायनोसै मा मा मोनजायो मम' जानो लुबैबाय नेगासिनो हनै सासे मम' जानो लुबैना हालैसै दा मोनजागोन आरो मोनजागोन मम'आ बिदि सङोथाय दा नायनोसै गोथाव मोना बिदि गोथाव मोनाबालाय फैसा बिराद गरमलै लोगोफोरनि फांखायानो थोबावनोसै आंनि अखा हालाबाय एफा गरम जायो दा गारियाव थान्दासो दा दाफैथारलै दा गारियाव दै गोजाखा एकदमबारे लामायानो हिमालय हाजोआ साबसिनबावसो गोजौ गाहायानो ओरैबायदि माने मेसेङावबो ओरैबायदि हाद्रि जाखायो रायज्लायजाखाया ओमफ्राय नै दा अयथासारानो दैयानो लामाखौनो बानायना होआ दाबोसिम इसिबां गारि खारनो दाम भारानो गैयालाबो 10टा 20टा खारनोना लाइननो ओमफ्राय हिसाब गैया आनलिमिट खारनायानो माथो होनबावनाय सरकारबो गैया दा जोंनिया सरकारानो खामानि गैया खालि गाइस मम' मोनफैबाय नै मम' जासिगोन नै बरिया दायो जानायसो नै लोगो माने दायो जानायसो जानोसै गरम साखिलायगोनलै बेजोंनो बोथोर जानांगौ आखाइजों जानांगौ सोंख्रि लोगोफोरलै माथो संख्रिया गवा संख्रिया जाम जाजोब्बायमोन नै नाङारा संख्रियानो दंरा आं साम'सो जानो साम'स सखि सैनाल' नोलै स्पुन साम'स सखि सैना साम' बिल'नो रोंबोआला खाथारना रोंजोबा नालाय दालुबैलै लोगोफोर दालुबै नै दाथ' जौखौबो बायाखै बोथियाखौल' बोयाखै खालामनांगौना खनसेनो बे माथो फांखाखौलाय बन्द' खालामाखैरा गिखांबा थांजानो लुबैदोंसो दालुबैलै लोगोफोर ना हाजोआव माथो फैसा जानो लुबैदोंमोन नों मा जौखौ दसे खैबारा जानो लुबैदोंमोन जायो जानायालाय बरिया जानाय माने फन रायलायब्रा जानायालाय लाङा जाथ'बायलै गाइस जाग्रोनोसै आं बरिया नोंसिनि जानायखौ बारा दिखिबाय थाजाया लुबैलै दे लुबैयो जाग्रोनोसै गाइस बिदिब्ला गोथावल' जानांगौलै बिदि माबा थान्दा थान्दाफ्राव Ini boleh kalau saya. Ya. Betul dah. Nah, kan? Sudah bisa. Oh, aku kembali. Nanti kamu gimana? Kita boleh berbicara lagi. Enggak tahu berapa lagi sudah. Ini mencipta tanah hak kali kaki ya. Saya pay ya. Bikin makan lama kau. Kaki lama kau ni. Saya kena cicil sudah. Iya. Bukan ya? Dah gua kena jang ya. Tak kayaknya berapa kali dah kuliah. Tadi zakang kau ini lagi ber. Tadi saya Bhutan jauh naik ni Google Pay kalau mau guna buat salah sih Google Pay dong lah muzang hari ni Bhutan aku berai ni interest saya macam Google Pay tahu mana Bhutan pesa langna sulian lang lah sini je ikan ni
गाइस हलि मलि गाइस माथो बरियानो भिउफ्रालाय थोद बरिया नुयो माथो लकेसनालाय थोद सिख्लाफोर लाना बेरायफैजागौमोनथ' सिख्लाफोर दंब्ला खाथियाव बरिया नुयो नै लकेसनफ्रा भिउफ्रा फट' लानांगौलाय लेवरा दिनै गोबावजों खनसे फट'खौ नुबा लानाया जाले हाराव अन्थाइबारियाव मागलाय लोगोफोर बेबायदि इन्जय खालामागौ नै बेरायनांगौ माब्लाबानि समाव एसे टेनसनफोर जायोब्ला माने बेफोरबायदि लकेसनफ्राव फैयोब्ला एसे गोसोखौ मोजां मोनो आरो मानसिफोरनि नुथायफोरखौ नुयोला बेखायनो जोंबो सानदेखाय बेरायफैदों आरो दसे गाज्रि नङा जों लोगोफोर माने सिख्लाफोर गैया जों सासेबो सिख्लाफोर लाफा जों माने सेंग्राफोर गोजा बेरायनाया एसे आलादासिन जायो आरो इन्टारेस्टफ्रा इन्जयफ्रा सिख्लाफोर थायोला माने उसुबिदा जायो एसे दैजों बुखालांजानो थिक्का गिबावो नैबे सासेया दैया ओमफ्राय देखाया आरो जों फैबाय थायोना आं मोनला बै हाजो थिखिनायावसो थांनानै थाहैसिगौ सिरिनो रावबो नुयिनि दा सोरबा दोनलाङोला दा बै हाजो थिखिनायाव थांनानै थाहैसिगौ आं माने इन्डियायावनो थानो बासै आं आसामावनो दावराव दावसिल' बायहेराल' नुयो नालाय बिनि थाखायनो बैयाव थांब्लानो जेबो नुनाय नंलिया टावार थुनाय नङाना सिरि बेफोरबायदि जायगायावसो थांनो लुबैसै आं नोंथांमोना साननो हागौना बे लकेसना बहा दं होननानै गोजानाव नङा लोगोफोर चिरांनि सिङावनो थानाय भुटान ओनसोलनि सिमायाव थानाय खाथिनि मोनाबिलि पिकनिक स्पट जाग्रा जायगायावनो दङ लोगोफोर नोंसोरो गोजाननि सानदोंमोन दा नै लकेसनफ्रा नाय एसे मोजां दा लोगोफोर थांनोसै नै बेयावनो बहुत गोबाव टाइम लाबाय दसे फट' खेबबाय माबाय ना था ला मोनाबिलि बाय बाय नेक्स्ट बोसोरावहाय माने जानुवारिफ्राव लोगो मोनफैफिनगोन बे जायगायावनो आरो माने जों बोसोरै फैबाय थायो नालाय माने देग्लाय नै दान एसे मोजां नै लकेसनफ्रा जायगा दाला मोनसेल' बानायनांगौ बेखौ बानायखांब्लानो टेनसन गैला माने आराम फैयो आरो इन्जय खालामफैयो बेफोरबायदि खालामनो हासिगोन आरो बेफोरबायदि खाथिफ्राव थायोला माने बेलासि टाइमफ्रावहाय बेरायफैनो मोजां आरो लकेसनफोरखौ नायोब्ला बै न' नुहैनायानो जाबाय गंगारफोरनि दायो लोगोफोरनि लाखांबाय जों दायो थांनो ओंखारफिनबाय न' फारसे लामायानो ओरैबायदि गाज्रिलै लोगोफोर दा गारियाव माने दा बेरायजाया आरो ओरैबायदि फाग्ला हिमालय हाजो बायदि ओरै गोजौ गाहायल' आरोखि माने रायलायजाया गाज्रियानो लामा बेफोरबायदि गाज्रिला दुखु मोनो आरो गोसोफ्रा माने बेरायनोबोना जों मालाबानि समावहाय बिदिनो दान्दिफा बेरायफैनो लुबैयो गामि खाथिनि हिसाबै माने बेखायनो एसे लामाफ्रा मोजां जानांगौ आरोखि सरकाराबो नायाना हनै माथो खालामबावनो बेलाय जोंनि इन्डियानिनो लामा ना गेलेमफुङाव हाबग्रा लामा मेन होनजायो आरोखि बेनो जोंनि जेसेबांनाखि गारि थांलाय फैलाय खालामो बेजोंनो थांलाय फैलाय खालामो नाथाय माथो खालामनो गैया लामाफ्रानो गाज्रि जाया हनै बेफोराव नैबे लकेसनाव फैयोलाना नोंसोरो थांनो बागोन आरोखि ओरैबायदि मोजां बाराबो खोलो नांखायो ओरैबायदि मोजां बे हाग्राया गासै लांदां जाजोबगोन मेसेङाव फोसाबजोबगोन आरो होमब्ला मेसेङाव फैला दे लोगोफोर जोंजों ज'नो जुदि लोगो मोनोब्ला राइडआव देरलां जाबाय नोंसोरबो जोंजोंहाय